बल्दिया नदिया बल्दिया किनारे किनारे गवा जिन्दाबाद। हेलौ लोगोफोर, बरायलायबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआव। नोंथांमोना दिनै ओरैबायदि मोनसे जिनिस देखायगोन, माने बे जिनिसा मा बुस्थु नोंथांमोना नायलांबाय था, नुवाखै। आरो बे जिनिसखौनो आं लायदोंमोन, लायना मथा मथि नेयै नेयै मथा मथि 2 घन्टा 3 घन्टासो नेबाय। नेनायनि उनावसो बे बुस्थुखौ मोनदों। आरो बे बुस्थुआ मा बुस्थु नोंथांमोना नायबानो जाबाय, नोंथांमोना नुलांगोन मा बुस्थु बेयो हो। आरो बे बुस्थुनि थाखाय आङो मथा मथि 1 घन्टा 2 घन्टासो नेदों। बे बुस्थुआ थारैनो मा बुस्थु बेखौ नोंथांमोननो देखायगोन। आरो नों बेखौ देखायनायनि सिगां नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो, लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामदो अन्नानै। आरो मोजां मोनोब्ला कमेन्टबो खालामना होदो, लाइक मोनसेखौ होथार। आरो भिडिअखौ जागायनायनि सिगां बेखौ नोंथांमोननो रिकुवेस्ट खालामबाय। आरो भिडिअखौ आं देखायलांनोसै, बे बुस्थुआ मामोन आरो मा लानानै फैखो। माने एक्सुवेलि आङो मेश'आव अनलाइनाव आं अर्डार खालामदोंमोन हो। मा अर्डार खालामदोंमोन बेखौ नोंथांमोननो देखायगासिनो। आरो बे अर्डारनि जायगायाव मा बुस्थु मोनफैखो बेखौ नोंथांमोननो देखायगोन। नोंथांमोना आसरित जागोन मा बुस्थु मोनफैखो। नोंथांमोना नायलांबाय था मा जिनिसखौ आं अर्डार होदों। बे जिनिस आं बे मोननै बुस्थुखौ अर्डार हरदोंमोन। बे मोननै बुस्थुआ आंना मेश'निफ्राय फैबाय। आरो बे मोननै बुस्थुआ मा बुस्थु बेखौ नोंथांमोननो देखायगोन आरो नायलांबाय थाबानो जाबाय। नैबेनि दामा जादों बेसेबां? 212 थाखा हा। आरो नैबेनिया जादों 192, माने 192। बेखौ मा जिनिसखौ आं अर्डार होखो बेखौ नोंथांमोननो देखायगासिनो। आं नै बना देखायनोसै, बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नै मा बुस्थु बियो? सेन्देल फैथा, फैथा बेयो फैथा, फैथा। माबायदि नुदों? मोजां मोनदोंबा लाइक हो, कमेन्ट हो। फैथा नै बेखौ अर्डार होदोंमोन। मोजां, नोंथांमोनाबो अर्डार खालामनो हागोन बेखौ। बिराद मोजां बे सेन्देला आइजोफोरनि थाखाय आरो बिराद सुइटेबोल। बेखौ अर्डार होदोंमोन। आरो मोनसे दंबावो, आं नोंथांमोननो देखायगासिनो बे मोनसे मा जिनिस हो। नैबेखौ बिराद मोजां गाननो, बिराद स्मुथलि आरो माने बिराद मोजां नाङो हो, बिराद मोजां। आरो बे मोनसेखौ आं देखायगासिनो, बे मोनसे मा बुस्थु। खेवगासिनो, मा बुस्थु बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय। खेवबाय नै, आथा दंलायोलै, र' नायबानो जाबाय। बिराद मोजां मोजां बुस्थु मोनो खम प्राइसआवनो। नोंथांमोनाबो अर्डार खालाम। मोजां बुस्थु जिनिसफोरा नायनोबो मोजां नाङो आरो गानग्राफोराबो मोजां मोनो आरो खम बहुद माबायावनो मोनो आरो माने खम दामावनो। आरो बियो अर्डार खालामनायाव हामा जाबाबो बियो माने एक्सेन्ज खालामफिननो हायो आरो माने जाहाथे बियो मोजां जुदि माबा फैयाबा रि एक्सेन्ज खालामफिननो हायो। जेबो इसु गैया, प्रब्लेम गैया। खालि नोङो जेबो बुस्थुखौ जेबो डेमेजल' खालामनाङा, जेरै दं बिदिनो थानो होबानो जाबाय। नै खेवबाय आङो बेखौ। येस, बख'थारला आङो, माने ओरैनो देखायनोसै नोंथांमोननो। येस, बेयो मा नुबायना? सना, बियो सना, सना दोङो। आरो मा बे मोनसे गोदोनायाव गानग्रा हिनजावफोरनि, बिराद मोजां। आंबो बेखौसो अर्डार खालामो, मोजां नाङो बेफोरखौ अर्डार खालामनो। नोंथांमोनाबो मोजां मोनोबा अर्डार खालामना ला आरो गाननाय नायना ट्राइ खालाम। आं बेखिनिखौनो माने नोंथांमोननो भिडिअ लानानै फैबाय। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा चेनेलखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम। आं बे बुस्थुखौ आंनि माबानो देखायनि र' दा। बे नायाखै, माने जोंना आइजोआ। गोसो खुसि, मन खुस, दिल खुस, दिल खुस, दिल खुश है क्या? ए बा, ए पीछे में है क्या? उनजाबो दोङो माथो। अ दिल खुस। नै जोंना बेयो माला आरो सनाया मोनफैबाय। ओरैसो समान प्लेन जानांगौमोन, नैयो मा जरा थालायनायलाय। जरा इयो माने जरा जरा दोङो। जरा गोनां एसे खना। बेखौ गानगोन बिथां। जरा गैयाबासो मोजां नुगौमोन। मोजाङानो बेयो फेसन प्लासनि। जोंना नै मारै मोनखोबा, मोजां मोनगोन ना मोनाखै? मोजां ना? मोजां नुगोनथां, नैबे खमानसो जानांगौमोन, जनाय बायदिसो नुदों आं। जनाय नङालै, फल्डिं टाइप माने इयो। मोजाङानो, गाज्रि नङा। नै सनाबो दंबावलायोसो मालाय। बा, बिराद मोजां मोजां बुस्थु अर्डार खालामनो रोंगौलै नोङो। आरो नै बेलाय बिराद मोजां। खावसे बेलेग, खावसे बेलेग। मालायानोथ' आरो नै इदिया इथिं गैया इथिं। अ, माने खावसे बेलेग स्टाइलानो देखायो, डिजाइनानो बिदिखा, एखे साइज नङा इयो। होनब्लालाय। दिलखुस ओइ बा। दिलखुसै सेन्देला जाखाथाराहाय इमान लेथ्रा सेन्देल। हा, आं एसेबां मोजां होनना बुंबाय, नों आरो एसेबां लेथ्रा होनना बुंबाय। मायबा लेथ्रा सेन्देलसो बियो। गाननाय नायलाय। आं गोदान बायफिनगोन। नाय, एसेबां मोजां सेन्देलखौ मा होनखो इयो? माबा गाननाय नाय, मोजां नंगौना नङा? बिदिबो सेन्देल थायोना? गावानो मोजां मोनबाय होनना बुंबाय आरो माबा इदिबो थायोना। मोजाङानोब्रा, आरो मानो इलाय? मोजां जानांगौ। एलाय ग्रोब जादों दा? ग्रोब जादों। अ, ए दिलखुश, दिलखुश है क्या? कैसा लगा मेरा मजाक? मारै नांदो? इखौबो गान, फारसेखौबो गान। बा, ओरैनो बायाखै, गाननोसो बायखादों। पातला थारलै, आं मोजां मोनाखै। दे दे दे, पातलाखौनो गाननांगौ, दिलखुश। सेन्देल बेफोरो। सोब स्टाइलनि गान, सोब डिजाइननि गानबानो जाबायना माथोखाय। बाय गोजौ जानांगौ। नै जोंना गानबाय। आं मानसिया गाहाय नालाय, ओंखायनो गाहाय लाबोबाय नोंनोबो सेन्देलखौ दाब्ले दाब्लेनो। नैलाय ए बा। बिदिबो जायोना? माबा एक्ट्रिस बायदि नुलायदों। ए दासो दिलखुश। मा सेन्देल जाखो इलाय? बेखौ फरेननिफोरा बांसिन गानोलै, मिथियाबा। बिराद मोजां बे। दिलखुश हा, हौवा जिन्दाबाद हा नामा? हौवा जिन्दाबाद। आयनाखौ लानांगौ, ओरैसो गुसुं गाननांगोन ना। राधे राधे। ना? जय कृष्ण। मा जाखो इलाय? बिराद मोजां नुदों। ओइ बा, जांगिला थां माथां नुलांबाय माथो। बर' हारिमुनि आइजो, बर' हारिनि आइजो, गाम्बारि सिख्ला बायदि नुलायदों माथो, नायनि। इ खनायानो नै फारसे माबा गैया। नायनि। ओदों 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 ओदों। गाम्बारि नायनि, जा मोजां नायनि। हाजो खर'नि गाम्बारि बिर जोहोलाव बायदि नुलायदों, बर' हारिनि जोहोलावजो बायदि नुलायदों। जाबाय जाबाय जाबाय। बिराद मोजां गानबायलै सयथिबो। नाय, माबायदि अनो जोङो हौवाफ्रा। नोंद' अननायखौ मोनदों, दासो अननाय मोनदों। ओइ दोन। हा? जानला मानला इयाव। इदि बुंनाङा, जानला मेनला नङा। बानो इदि थायो आरो। अ, डिजाइनानो बिदिखा बियो। नै सनाखौ गानबालाय मा मायसुन्द्रि बायदि नुलायगोन बेखौ। धोनसिरि दैमा जिं जिं बहानि सिखोला होननाया। बल्दिया किनारे किनारे, बल्दिया नदिया, बल्दिया किनारे किनारे क्या है होननाया।